खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 5 जानुवारि 2023 बारायजानाय बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिसि फिसायनि नांलायनाय। बिसि आरो फिसायनि नांलायनायावनो गंसे नखरा सिलिंखार आरो थेर-बेथेर जाबाय। आसामनि शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि टाउननि नामथियाव सासे जौ लोंनाय सुबुङा जौनि सायाव गावनि बिसिजों नांलाय खमलाय खालामनानै गावसानि न'खौनो अरजों सावदों आरो बे अर सावनाय जाथायाव गोबां लाख रांनि धोन सम्पतिफोरा सिलिंखार आरो थेर-बेथेर जादों। गावनि न'खौ सावनाय सुबुंनि मुङा जाबाय चिरन्तन दत्त आरो बियो जायफोरा अरखौ खोमोरनो नाजादोंमोन बिसोरखौ गोबौ आचारजों गाग्लोबनो नाजादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय समफोराव हाग्रा महिलारि बिथांनि सोरखारनि समाव रायजो राजाफोर आरो आबादारिफोरा गोबां मुलाम्फा जादोंमोन। नाथाय आथिखालनि सोरखारा गोबां डेभेलपमेन्ट जाबाय होननानै जेबो डेभेलप खालामनो हायाखै, उल्थासो जागासिनो दङ। सिगांनि समाव अमा बेदर, अमा फिसा, दाउ, हांसो आरो माइ माइरंफोरनि बेसेनखौ नांगौ बायदि मोननो हायोमोन। नाथाय आथिखालनि प्रमद बर' बिथांनि सोरखारनि समाव अमा बेदरनि बेसेनाबो खम जाबाय, अमा फिसानि बेसेनाबो खम जाबाय। 1 बोसोर गाहाम अमानि आदारखौ बायनानै अमा फिसिनाय जायो। जुदि अमानि बेसेनखौ नांगौ बायदि मोनाबा माबोरैहाय डेभेलपमेन्ट जाखो? लोगोसे आबादारिफोरा आबाद मावनानै गावसिनि न'खरखौ सोलिनांगौ जायो। नाथाय माइफोरनि बेसेनखौ नांगौ बायदि मोनाब्ला बोरैहाय डेभेलपमेन्ट जाखो? प्रमद बर' बिथाङा गोबां डेभेलपमेन्ट जाबाय, बिटिआर ओनसोलाव गोबां डेभेलपमेन्ट जाबाय होननानै बुंथिंबाय थायो। नाथाय जेबो गैया होननानै आसाम प्रदेश कंग्रेस हान्जानिफ्राय गर्जन मुसाहारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। गुवाहाटी पुलिसा गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोबां आइजोफोरनिफ्राय पिस्तल देखायनानै सना लांग्रा 2 डकाइतखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोर 2 डकाइतफोरा नंखाय पिस्तल एबा डुप्लिकेट पिस्तल लानानै सिगि-सगा खालामनानै बे जाथायखौ थांनाय गोलाव समनिफ्रायनो खालामबोगासिनो दंमोन। हमजानाय 2 डकाइतफोरनि मुङा जाबाय राजिब आली आरो राजु। लोगोसे बिसोरनिफ्राय नंखाय पिस्तलबो बोखांनो हादों। गोजां बोथोर आरो गुदुं बोथोर। गोजां बोथोरावबो गोजांनानै मानसि थैयो आरो गुदुं बोथोरावबो गुदुंजोंनो मानसि थैयो। बेबायदिनो मध्य प्रदेश रायजोनि इन्दरनि सिङाव थानाय दुबेका बागिचायाव गोजां बोथोरनि थोर-थोर गोजांनायजों सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय रामाकान्त, 40 बोसोर बैसोनि आरो बिथाङा सावगारि आखिग्रा महरै खामानि मावबोगासिनो दंमोन आरो बिथाङा गावनि न'आवनो थैदों। गोजां बोथोरनि गोजांनाया बे बोसोराव बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफोराव बांसिन जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिरु नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा फैगौ 6 जानुवारि खालारखालि एबा गाबोननि सानाव मणिपुर रायजोनि सिङाव थानाय चुराचान्दपुराव लुफुंजानाय चुराचान्दपुर मेडिकेल कलेजखौ बेखेवना होगोन आरो बे बाथ्राखौ मणिपुरनि चिफ मिनिस्टार एन बीरेन सिंह बिथाङा फोसावनानै होदों। झारखन्ड रायजोनि साहिबगन्जनि राधा नोगोराव चन्दन रवि दास मुंनि सासे हिन्दु सुबुंखौ 5 सुबुंफोरा मोसौ बेदर आरो जौ लोंनो होनानै सिगि-सगा खालामनानै लोङियाव अन्थाइजों गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामदों। चन्दन रवि दासआ गंसे गलायाव थांनाय समाव गलानि उनथिंजाय 5 सुबुंफोरा मोसौ बेदरजों जौ लोंगासिनो दंमोन। बे समावनो बिसोर चन्दन रवि दासखौ लेंहरनानै जर-जबस्ति मोसौ बेदर आरो जौखौ लोंनो होदोंमोन। नाथाय लोङियाव बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन आरो रवि दासनिफ्राय 8,000 रांबो सिख'ना लादों। उनाव चन्दन रवि दासआ बे जाथायखौ लानानै पुलिसनि केस होनायाव जाथाया सोराङाव फैयो आरो पुलिसआ दायनिगिरिफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामगोन होननानै रायजोफोरनिसिम रादाय होनाय जादों। 3 बर' फिसाफोरा आसाम सोरखारनिफ्राय आसाम गौरव मान बान्थाखौ आवग्रिनो हादों। सायख'जानाय 3 बर'फोरनि मुङा जाबाय रस्तम बसुमतारी, सर्वेश्वर बसुमतारी आरो जगेश देउरी। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जै बर' हारिनि गोबां सुबुंफ्रानो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै। दा बेनिखायनो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे जोंनि गोसोआ बोलो मोनो।